जोंनि जेनेबा मोनसे ई-रिक्शा एसोसिएशननि जेनेबा ड्राइभार एसोसिएशननि थाखाय जों ज' जादों थिसनदों जों सानदों बे मा होनोमोनलाय रुलिं गभर्नमेन्टआनो जोंखौ एसेबाबो जोंखौ सहाय खालामगोन बेनिखायनो जों बयबो ज' जानानै ओंखारदों जाहाथे जोङो मोजां गभर्नमेन्टआ मोजां जोंनि फारसे जों माबा मोनसे जेनेबा सुबिदा होयो जाहाथे जों ज' जानानै दिनै जथ' क'क्राझाराव ई-रिक्शा एसोसिएशन दङ माने फिसा फिसौबाबो आरो ज' जानानै जाहाथे जोङो नै बिसायख'थियाव बिथां इउपिपिएल बिथां मा नाममोनलाय जयन्त बसुमतारीखौनो जोङो मदद खालामनो थाखाय जोङो आखायाव लादों। मा मा सर्तखौ लानानै नोंथांमोना बे जयन्त बसुमतारी बा एनडिएखौ मदद खालामदों? जोंहा मोनब्रैसो माबा दङ सार्ट दङ मेम'रेन्डाम खानाय दङ दा जों बे मेम'रेन्डामाव जाहाथे जोङो फैगोन बिसायख'थियाव जुदि देरहायोब्ला जोंनि बे सार्ट माखासेफोरखौ पूरन खालामनो होननानै जों आसा खालामो। नोंथांमोननि एसोसिएशनाव साबेसे मेम्बार दं गासै? मथा-मथि गैयाबाबो जोंनावथ' जोङो 1000सो दं मेम्बार 1000सो मेम्बार दङ आरो बाखि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मथा-मथि गैयाबो गारियाथ' 9000सो दं आरो मथा-मथि जोंनि क'क्राझारावनो गैयाबो नोङो टटेल माने होननो थाङोबाथ' नोङो 10000 जाहैखाबाय माने एरियाखौल' नायोबा जोङो 2000सो दं आरो गारिया। गासैबो इउपिपिएलनि थाखाय भट होगोन। दा बे जोङो खावलायदों आरो जाहाथे बे जोंनि जा आरो माबा रुलिं पार्टिखौनो भट होनानै देरहाहोनो थाखाय। दिनै रेलि हाबाफारि लादों नामा? जों दान्दिसेनि थाखाय रेलि हाबाफारिखौ लागोन आरो। बोरै गिदिङो? गिदिंनायाथ' बुंनो थाङोबा जोङो नैबे खाथिजोंनो ओरै फ्लाइअभार थांनानै ओरै थिथागुरिजों फैनानै ओरै टाउन हाबफैनो आरो। थेंक इउ। गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजादनानै लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजादनानै लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', महिन्द्र थार, एक्सेल 6 नेक्सा, बेलेनो, स्विफ्ट डिजायर, टाटा पान्च, वागनार, एल्ट' K10, सेलेरिय', इग्निक, एल्ट' K10, एक्सेलाइ, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 69300 79427 9394649601 8822 322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।